आच्छा बार' थाइबानि लारु आंनि हाबानि ओंखामखौ जादो दे बयबो सानदोंमोन हाबाखौ गिदिरै खालामनो होननानै नाथाय जायासै माथो बुंनो दे उनाव नैथि हाबा जाबावबा गोग्गोमैनो जाहोगोन आं नोंसोरखौ बापरे अमा राजा नैथि हाबाखौसो सानहरखाबाय होनबा नोङो माथोलाय सेथि हाबाया मोजां जायासै नालाय नैथि हाबाखौ मोजां खालामसिगोनब्रा आङो मा सेथि हाबा नैथि हाबा बेलाय जादो ओंखामफोरा आसलथे बे ओंखामनि थाखायनो मा जानांगौ ना दंफाव बे ओंखामनि थाखायनो सोरखौबा थगायनांगौ जायो सोरखौबा फोथाय खेबस' खालामनांगौ जायो गाज्रि खामानि मावनांगौ जायो खस्थ' खालामनांगौ जायो सिखाव खालामनांगौ जायो डाकेट खालामनांगौ जायो ना नै बेहा मा जालायखो मानो जों मानसिफोरखौ ओंखाम जानाय खालामनांगौ दे गांसोफोर हाग्रा बिलाइफोर जानानै थांनानै थानो होबानो जायोमोन ओंखाम बेदर ना दाउदै बेफोरखौ जाहोनानैनो मानसिफोरखौ गोबां माबा माबि खालामबाय ओंखाम जाहोनाय बेदर ना जाहोनायखौनो खालामनाङामोन मोसौफोर बायदि गांसोफोर जाहोनाय खालामबानो जायोमोन मानसिखौ माथो जालायखोब्रा नोंहालाय ओंखाम जानायालाय दे ओंखाम जादो हापां देलै हापां ओंखाम जादो नोंसोरबो ओंखाम जायाखैना सानसेमानि हापां उनाव सानबाय थादो बेफोरखौ जादो ओंखामा बे ओंखामनि थाखायनो आं बेसेबां गोदाव सोराव जानांदों मिथिगौ ना बे ओंखामनि थाखायनो खामानि मावनांगौ जायो बे ओंखामनि थाखायनो गोदाव सोराव जादों बे ओंखामनि थाखायनो बिमा बिफाजों रायजादों जेथिंबो खारथिंलाबायनाय जादों आंहा दिनै आंनि सिमाङा सिमाङैनो थाबाय गराय गुफुरजों सोरबा हौवाया लांफैगोनखौ आङो सिमां नुनाया आद्रा थाबाय बे ओंखामजों गराय गुफुरजोंलाय मा सोमोन्दोब्रा हापां जादोब्रा जादो सिरि थानांगौ मा राजा गोसो होनानैबो दुखु जानो मोना बालनि एसे दुखु जानो हो आंखौ बेसेबां खस्थ' दङ आंसो मिथिगौ आंनि हाबाया साननाय बायदि जायासै सैमाफोर मिथिलायैसो हाबा जाखुमानांबाय आङो नोंनि हाबायाल' बिदि जायाखैब्रा हापां आंनि हाबाखौबो सैमाफोरा मिथियासै मिथिबायना जाबाय दे जाबाय नोंसोर सानैबो हौवा हिनजाव नांलायबाय थानांला दा नांलायबाय थाबा सन्थलासो सिखारगोन मिथिबायना सन्थला सिखारनांगौबा मा जागोन मिथिगौ दा नोंसोरो औलै सन्थला सिखारनांगौबा जारला जागोनलै बेनिखायनो जादो ओंखामफोरा मानोथो लांखांना थाबाय थाखोब्रा बेलाय हारसिंनो जुमायखौनो 6 बथल लोंखादों ओमफ्राय खिरखायाव एसे बेदर दङमोन बेखौबो सावनानै जाजोबदों आं दरसे बिबाय आंनो होलायथारा बाल ओमफ्राय बखिबावबायसो आंखौ हाबायाव खबर हराखैमोन बेदर जाजानो गिना होननानै बेनिखायनो जायासै आं बेनिखायनो बयबो सिरि जादो नङाबा सिखारनांगौबा हाल्ला खालामथारगोन बियो खोनाबायना हापां मा होनदों दावराव दावसि खालामगोन ओरैनोबा नोंबो उन्दुखानो ओंखारबाय खोमा बेनिखायनो ओंखामा जादो आरो उन्दुहैदो उन्दुनोलाय ओंखारबाय ओमफ्राय रिसेपसनखौ माबायदि खालामगोनहाय रिसेपसन खालामनोबोथ' जोंनाव फैसा गैया रिसेपसनखौ बिराद गिदिर खालामनि दे अमा राजा बेफोरखौ ओंखाम जाखांनानै उनाव सानैजों आराम रायलायनोसै नामा दे उनाव नोंस्रा सानैजों रायलायलायबानो जाबाय दा ओंखामखौ जादो बयबो आंहा हले सन्थला सिखारगोनखौसो गिगासिनोहाय आरो आंहा थांनांसिगौबो आं दोनलांगोन दे गिनाङा आं हारसिं थांनो हाखायो बे हराव मानो हारसिं थांनांगौ जाखोब्रा बमब्र दोनलांगोन मालाय आंनि साइकेल दंखायोलै दोनलांगोन नों टेनसन लानाङा दे होमबालाय ओंखाम जानोसै आं ये हुइना बाद लांजाय टेम्पाट पाट नोंनि खर'आव मेलेम दङना गैया दङमोनलै आफा अब्ला खर'आव मेलेम दङबा मानोथो खर'नि मेलेमखौ बाहाया नोंलाय कलेजावबो थाङानो माथो नोंलाय कलेजाव थाङालासिनो मा खालामबाय थायो नोंलाय आरो मैया हरनिफ्राय मा जानानै दङमोन नोंलाय दासो न' गाफैनो माबालै लोगोनि हाबा दङमोन लाब्रा फारायाव नोंनि लोगोनि हाबायाथ' मालाबाबो जोबनानै थाङा नोंनि लोगोनि बिमा बिफानि थैनायाबो मराखामफोराबो जोबनोनो रोङा नोंफाखौ जाम्बा बानायनो फैदों नामा नों नङालै आफा बिदि नङा आं नोंखौ जाम्बा बानायाखै आंनि लोगो अमा राजा मुंनि सासे दङना बिनि हाबामोन नोंनि लोगोफोरखौ गासिखौबो मिथिखायो आं रावबो सासेबो मोजां नङा जुदि कलेजाव मोजाङै थाङाबा मोजाङै फरायाबा मोजाङै खस्थ' मावाबा आंनि धन सम्पतिखौ ओरैनो मोननो दा लुगै दाबायदियाव नों मोजां खामानि मावनानै दिन्थियाबा आंनि गासैबो प्रपार्टिखौनो आं आवलियाफोरनि आश्रमावसो हैगोन आङो मिथिबाय न'खरनि फिसाला गिदिर हिसाबै मोजां जागोन सानदों बांद्रायसो उतपात खालामगासिनो दं नों गोसोआव लाखि जुदि मोजां खामानि मावनानै दिन्थिया बे प्रपार्टिखौ आंनि प्रपार्टिखौ मोनगोन होननानै दा सान मा एसे दुगा थिफुदला बोरायलै बियो गावनि सम्पतिखौ लानानै इसिबां दुगा मालाबा बे न'खौ बे बिल्डिंखौ सावजोबगोन आं होमबासो मिथिगोन बियो गावनाव मा सम्पति दङ बे सम्पतिखौनो लानानै इसिबां दुगाना मा होनदों नों जेबो होनाखै आफा खोनानो मोनदों नों माथो दाना जौबो लोंग्रा जाबायनो बापा आफा सोर महा गियानिया खोन्थागोब्रा नोंनोलाय नोंफा गेब्लाया गासैखौबो खबर लायो मिथिबाय नंमारगौना नंमारा नोंनि जौ लोंनाया आं जौ लोङालै आफा सोरबा नोंनो एरनानैसो होदों मोजाङै खोनासं फैगौ देवबाराव गिर्जायाव थांनांगौ नोंहा नोंनि पाप खामानिफोरा बिराद बाला जाबाय आरो जेबो बाहानाबाजि खालामनो गोनां गैया बेवहाय जागोन दे आफा
बापावै सोर मुरख'आ खोन्थाखोब्रा आंखौ जौ लोङो होननानैलाय लोगोफोरजोंसो थाफायो आं जौ लोंनायफोरजों बेखौनो आंखौ जौ लोङो होननानै बुंबाय नामाब्रा सोर खोन्थादोल' खुगाखौ बिसि जुनांगौलै मोनथियाखै थफिरामखौ ओइ हापां दुमफाव हे बिराद उन्दुनो ओंखारनायखाय दसे मेगन मिसिबदोंमोन आं दे होमबालाय उन्दुदो आंबो न'आव थांनोसै दसे जिरायथ' बाल जिरायलाहाय बिराद हर जाथारबाय मिथिदों ओमफ्राय दुमफाव आं सानदों आरो ना आं अमा राजामोननि न'आव माबोरै थागोन होननानै मानो होनब्लाथ' जोङो गावनि गोसो मथे हाबाखौनो जायाखैना माने गोसो मथेथ' जादों माने गोसो होनानै हाबा जायाखैना जों बेनिखायनो आं बोरैबा मोनगासिनो दाथ' समाजनि नोजोराव नोंसोरो हौवा हिनजाव जाखाबाय नालाय हौवा हिनजाव बायदि जानानै थाखानांसिगोन माथो खालामबावनो उपाय गैला ओरैनोबा आङो न'खर संसारनि खामानिखौनो मावनो रोङा जेबो नङा दे जोंहानि मादैनि फिसाजोआबो खामानि मावनो रोङामोन दा मालाय जि खामानि मावनो रोंगौ ओंखाम ओंख्रिबो संनो रोङामोन गोदो सिख्ला समाव दा मालाय रोंलांबाय गोथाव रोंथारो मालायसो बिखुनजोफोरा फिसाजोफोरनो जि गोथाव संनानै जाहोयो ओमफ्राय बिहामजोफोरनो मानो जाहोआहाय एसेबां कमप्लिकेटेड कुइसनखौ आंनाव दा सोंहाय जायखिजाया समाजाव आगान होबाय नोङो न'खर संसाराव गाबोननिफ्राय एसे रेडि जादो आरो नोङो दा नोङो खामानि मावनो एसे उसुबिदा मोनगोन नाथाय लासैनो जालांगोन गासिबो एक्सपिरियेन्स आयु आं थोरसिखौबो मोजाङै सुनो रोङा थोरसि मानजिनायाबो आंना थोरसि हुनायफोरानो मैलायानो खारा आंना आं माब्रै बिहाव बिखुनजोनो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोगोन दे बेखौनो टेनसन जागासिनो आं गोसो सिङाव दे जेबो नङा दालाय माथो खालामबावनो गासिबो खामानिखौ खेबसेनो रोंखाया रोंलांगोन दे माथो खालामबावनो आइ आफामोनाबो आंखौ अननाय नंला अमा राजामोननि न'आवनो थायाबा उपाय गैला सानदोंमोन बेसेबांबा गिदिर हाबा जानो मोनासै साननाय बायदि गासिबो मोनजोबाहाय बेफोरनो मानसिनि जिउ जायखिजाया आं बेखौल' बुंगोन जोङो हाबा जाखांबा हिनजावसा मानसिफोरा न'खराव थानाय बायदि बिहाव बिखुनजोनि न'आव मोनाहाय एसेबाबो सोलायफैनांगौ जायो बेनिखायनो नोंबो गाबोननिफ्राय संसार जानायनि लामायाव आगान होनानै खामानिफोरखौ मावदोसो आंबो बारा मोजां मिथियाहाय हाबा जाफेरनो मोनैखायनो मालायखौनो नुनानै मिथिगौ आरो जायखिजाया मोजाङै रायजो जादो दे अमा राजाजों नोंजों बेफोरखौ होनबाय थानांला दे होमबालाय आं थांनोसै दे नों थादो दे गुड नाइट दुमफाव आरो थेंक इउ स' माच आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय दे जेबो नङा देनां आंनि हाबायाव थिगसे खामानि मावहैबानो जाबाय नोंखौ देलायहोनोल' थांगोन आं दे मा खालामबावगोन आं अमा राजाजों रायजो जानानै जेबो जानाय नंला बायदिसो मोनहरबाय माथो उन्दुग्रोना थानोसै आं ओरैनो उन्दुनो ओंखारखाबाय दा गाबोन फुङावल' बिहामजो होननानै फुजा फैयाबानो जाबाय बाल ओरैनोबा आलासिफोरखौ खुलुम आथिं साजोब्बाय आंना हान्थुमानि दोलाजोब्बाय बाल एसे फिसा हाबायावनो इसेबां खस्थ' गिदिर हाबाबा माथो जाबावगौमोन बाल बेफोरखौ सानबाय थाला आं उन्दुनोसै थेंक इउ स' माचलै जेबो नङा दे अमा राजा दे होमबालाय जों थांनोसै थांदो दे दुमफाव आंनि साइकेल बोरायाव गाखोनो नागिरनायनि थेंक इउलै जेबो होनबाय थानाङा साइकेला माबार सलायदो दे होमबालाय बाय बाय गुड नाइट बुंब्रा साला दुमफावखौ फसायसोबायदां सिथों सिथा आथा जाथारदों माथो दे जेबो नङा ना मा होनो रायजोफोर रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ इन्जय खालामबाय थादोंबा मैया नैबे बानायनाय भिडिअखौनो दिनै रिपिटेड बानायनांबायलै ओरैबायदि टाइम लस खालामनानै होयोना बे सार्भाराबो दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना मैयानि एपिसोडआव नुसिगोनब्रा दिनैबो भिडिअ गोलाव गुसुं जालायसिगोन ना मैयानि आद्रा भिडिअमोन बेखौ दिनै बानायब्रबनांबाय हाखु दाखु दे होमबालाय भिडिअखौ इन्जय खालामबावदो उननिखौ अके बास थेंक इउ नायनायनि थाखाय बुजिनायनि थाखाय